जोंहा गोजोनथाव बाथ्राबाव दुरुन कापआ बे बाराव बड'लेण्डआव थामथि खेबनि थाखाय जोंहा खुंजानो थांगासिनो दङ। आरो बे दुरुन कापनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड हिसाबै बा बड'लेण्ड बासि हिसाबै जोंहा गोबां मोनफुंनायखौ जों मोनदों, एचिभमेन्टखौ मोनदों। बेनि गेजेराव जोंहा एनसिसिया मोनसे, एनसिसिखौ जोङो बड'लेण्डनिनाव जोङो मोनसे इउनिट जोङो लुबैबाय थादों, नाथाय बेखौ जोङो मोनफुंनो हायाखैमोन। आरो दुरुन काप खुंनायाव जिहेथु भारतनि रैखाथि मन्थ्रिया फैदोंमोन आरो बिथांनो गोसोखांलाय होनायलाय बिथाङा जोंनो बे एनसिसि 173 आसाम बेटेलियन बेखौ जोंनो क'क्राझाराव होबाय। आरो बेखौ जों देग्लाय दुरुन काप खुंनाय समावनो बेखौ जों बेखेवनो थाखायबो जों सावरायनाय जादों। बे मोनसे गेदेरथार जोंनि थाखाय जाफुंसारनाय। आरो मोनसेया जाबाय High Performance Rehabilitation and Training for Sports। जोंहा बे मोनसे गेदेरथार, बे मोनसे जोंनि मोनफुंनाय। बियो आसामाव बियो हयथ' थामथि, जरहाट, गुवाहाटीनि उनाव बियो बिटिआर क'क्राझाराव, बेबो मोनसे जोंनि जाफुंसारनाय। आरो बिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोला जों बड'लेण्डनाव जानाय दुरन कापखौ जोङो मोनसे थेम होनानै जोङो लादों। बेखौ होदों मा? सिटि अफ पिस। दुरन कापा जेराव जादों क'क्राझाराव, बेखौ जोङो सिटि अफ पिस। दा बे गुबुन गुबुन कान्ट्रियाव, मुलुगनि गुबुन गुबुन जायगायाव, जिहेथु सनि टिभिया बे दुरन कापखौ लाइभ खालामो, बेयाव गुबुन गुबुन मुलुगनि मानसिफ्राबो बेखौ नुदों आरो दिनै बेजोंनो थोजासे जोङो सिनायथि मोनदों। दा जायखिजाया देग्लायनि 134 बे दुरन कापाव जोंहाथ' गावनि मोनसे टिम थाखागोनानो, बड'लेण्ड एफसि। आरो बिनि थाखाय जिथु प्रिपेरेसन, बिनि थाखाय जिथु थियारि बा थाग थियारि खालामनाय, बे जोंहा कमिटिया जालांबाय। आरो दिनै दाख्लै दिल्लीयाव जानाय जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिलावनो जोङो बेखौ जों बे कमिटिखौबो एप्रुभ खालामबाय। आरो जोंनि जि क'क्राझाराव थानाय साइ स्टेडियामाव, जिहेथु बेयावनो जों खुङो, बेयाव जोंनि जि आगोलाव बानायनाय जिथु आइरन गेलारि, बेखौ जोङो उखुम होनायनि थाखाय जोङो बेबस्था खालामनाय जादों। बेनि खामानिया सान हर सोलिगासिनो आरो जोंनि जि फिल्ड फोसाबनाय खामानि, बेखौबो जोङो मावगासिनो दङ। दा जायखिजाया 134 दुरन काप, एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइ गोजामसिन बे दुरन कापआ जोंनि बड'लेण्डआव थामथि खेबनि थाखाय जानो थांनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आरो बेनि थाखायबो जोङो साखा फारा जों सोलिबाय थादों आरो जोङो सावरायदों, आर्मि बिथांमोनखौबो खावलायदों। जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङाबो नाजादों जे भारतनि जोंहा हादोरगिरि बिथांखौ जोङो लाबोनो हायो नामा। बेनि थाखाय आर्मियाबो नाजागासिनो दङ। जोंनिफ्राय मानगोनां चिफ बिथांनिफ्रायबो लाइजाम जोङो दैथायहरबाय। दा जायखिजाया जोङो मिजिं थिदों आरो बिथांमोना फैबावोब्ला जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां बाथ्रा आरो गोबां बाथ्राखौ जों बिथांनो फोरमायहरनो हागोन। दा बेखिनिनि थाखाय जोंनि साखा फारानि खामानिया जों सोलिबाय।